Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ YouTube channel ओरैबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबनानै थांनानै बा थांनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ उइदाव स्किप खालामजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर दिनै आं नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर जेनोखि सासे खाना मानसि बिथाङा बाजार थांनानै गान खनो गोबांथार मानसिया बिथांखौ सिनायखायो जानांगौ ओमफ्राय बिथांनि मोनसे मेथाइ रोजाबनाया दा गोबांथार भाइरेल जाना दं बे भिडिअखौ नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आं दा नैबे मा मेथाइ रोजाबनानै बिथाङा भाइरेल जादों बे मेथाइखौ आं नोंथांमोनो दा दसे उनाव होगासिनो दं नोंथांमोना नायना लानो हागोन ओमफ्राय बिनि सिगां आं फंसे खोथा खावलायावनो आंनि भिडिअखौ गोबांथार मानसियानो जोबजासे नाया जोबजासे नायनि खारनाव मा जायो ससेयाव नायनानै कमेन्ट खालामो आरोना जाला मोनला कमेन्ट खालामहरो सोरबा भिडिअखौ फुरा नायालासिनो भिडिअखौ फुरा नायजोब आं मा बुंनो नागिरदों मा बुंदों बेखौ गासिबो भिडिअखौ फुरा नायबासो मोनथिनो मोनगोन ना सोरबा ससेल' नायनानै डाइरेक्ट आंखौ कमेन्ट खालामो आरोना ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायजोब ओमफ्राय बिनि उनाव मा कमेन्ट खालामनांगौ कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर बेखौनो आंनिफ्राय नोंथांमोनसिम मोनसे गुरै खावलायहरदों बिदिब्ला नोंथांमोना नैबे खाना मानसिया मा मेथाइ रोजाबदों नोंथांमोना नैबे मेथाइखौ खोनासंना लाबानो जाबाय आरोना लोगोफोर बिनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिनगोन बाजैखौ खावना लांबाय आदा पबित्रआ US आव खावना लांबाय फिसा सानै गालांबाय बाजै फैसालिया आदा पबित्रआ खावना लांबाय बाजै फैसालिखौ खावनानै लांबाय ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय नैबे भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय आं बुंनो साननाया बेनो जे लोगोफोर जेनोखि मेथाइखौ खनदों जाय खनगिरि बिथाङाथ' खाना बयबो मिथिखायो बिथाङा संसाराव मा जादों मा जायाखै बिथाङा नुवा जेनोखि मेथाइखौबो बिथाङा गाव गोसो जानानै रोजाबाखै होननानै जों बुंनो हायो मानो होनना बुङोब्ला बिथाङाथ' खाना मानसि बिथाङा नुवाखै जेनोखि जानाखि सिगाङाव जाना थांनाय घटनाफोर बिथाङा बेखौ मोनथियाखै हयथ' खोनादों जानांगौ मालाय खोमा बिथाङा रायलायनायखौ खोनादों जानांगौ बिथाङाथ' नुवाखै ओमफ्राय नुवाखै नालाय बिथाङा बेफोरबायदि गानबो खननो रोंनाय नङामोन सोरबा सासे मानसिनिबाव थुलुंगा दं आरोना जेनोखि सासे मानसिया बेखौ फोरोंदों होननानै जों डाइरेक्ट बुंनो हायो सासे मानसिया बेखौ फोरोङाखैब्ला बेफोरबायदि बे मेथाइ खननो रोङामोन आरोना खननो रोंनाय नङामोन आं सानो आरोना सोरबा ओरैबायदि दं मा होनो भिउसनि थाखाय माबानि थाखाय बेफोरबायदि फोरोंग्राबो थायो ओमफ्राय सोर फोरोंदों बेखौथ' जों डाइरेक्ट बुंनो हाला जास्ट आं नैबे फेसबुकआव नैबे भिडिअखौल' मोननायलाय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों आरोना ओमफ्राय बेफोरबायदि जेनोखि जाना थांखांनाय घटनाखौ लानानै मेथाइ खनहोनाया आंनि थाखाय मोजां जायाखै मानो मोजां जायाखै होनना बुङोब्ला जेनोखि मानसिया गोरोन्थिया बयबो मावो बुजिनो हानाय मानसियाबो माब्ला समाव गोरोन्थि मावो बेनि थाखायनो जेनोखि गोरोन्थिया जाना थांबाय जोब्बाय सिरि जाखानायखौ आरो बोखांफिननाया बे मोजां जायाखै आरोना दा बुरखांफिननानै मेथाइ खननाया मोजां जायाखै आरोना जेनोखि गाखानाय गारायखौहाय दाखोनखौ बोलाबना संख्रि सारनाय बादि जाफिनदों आरोना ओंखायनो आं सानो जे बिथांनिया जाय मानसिया नैबे खाना मानसिखौ बेफोरबायदि फोरोंना मेथाइ खनहोदों बिथांनिया जाद्रायासै आरोना मानो होनना बुङोब्ला जोबखानायखौ आरो बोखांफिननाय जेनोखि गाखानाय गारायखौ बोरलाबना संख्रि सारना होफिननाय बादि जादों आरोना ओमफ्राय आंनि बुंनांगौ बारा गैया लोगोफोर जेखिनि आं बुंनो सानदों बेखौ आं नोंथांनिसिम बुंहरबाय नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौबो बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय